Hai लोगोफोरनो आङो केबि नार्सिं हमाव नै आखाइखौ अपारेसन खालामनो लाबोदों मेगननि डाक्टारनाव ओइनि आखाइया अपारेसन खालामगोन आरो दिनै ना गरगाव नार्सिं हमाव आखाइखौ मेगननि अपारेसन खालामनो लाबोदों आरो ना जों सानैजों नेना दंबाय थायो दिहुनना लाबाखै 1 घन्टानिबो बारा जाबाय आरो ना नेगासिनो दं आरो जोङो बे हस्पिटाला नगावआव दं आरो ना केबि नार्सिं हमाव आरो ना जों दा सानैजों नेनानै दंबाय थायो बागुलायनो मोनबाय 1 घन्टानि बारबाय आरो दंबाय थायो आफाखौ अपारेसन खालामखांबाय आफाखौ अपारेसन खालामना लाबोखांबाय फारसेल' खालामदों आरो फारसेखौ गाहाम खालामगोन दिगदार थांनोसै आरो जोंना नैबे जाहैबाय मेगननि लेन्स आरो ना बियो 17,000 लादों मोनसेखौ लगायखांबाय आरो मैया आफानो आरो गाबोन मोनसे लगायगोन आरो 17,000 आफाया माबायदि मोनदों बिदि मेगन खाथेनायखौ फारसे मोनसे साइडथिं जे नुवाखै माबायदि मोनदों होनदां दिगदार आरो नामा एसे हा गाबोन मोनसेखौ खालामलायबावसिगोन आरो ना दिनै मोनसेखौल' खालामना लाबोदों फारनैबो गाज्रि जाबाय नालाय मेगना आफाना आफानि मेगनखौ मैया खाथेना होनायखौ खुलिदों आरो ना न'आवनो खुलिना लानो होनायखाय मैसुखु थानायबाथ' स्टाफबाथ' सागौमोनानो मैसुखौ हाना होनायखायसो लासै नायनाय नुदों हा मेगना माबायदि जाना थादों नुदों बिथिंजायनिया बिराद फहरथार मोजां नुथारदों माने फारसेना बांसिन मोजां नुदों आरो बे फारसेना बारा मोजां नुवाखै दै गुदुंजों खफाखौ सुनानै हुगारनो होदों बै फारसेथिंखौ हुगाराखै माने मेगन मोदै ओंखायनो आथा जाना थायो आरो मुलि होबा 10 मिनिट माबानो होदों मेसेबनो होदों मेसेबना थाबाय थानो होदों मिथिंजायनासो मेगना बोरैबा जाथारदों बे फारसेनिया मेगना माबानाय बायदि जाजोबदों होथेनाय बायदि जाजोबना दं दिनैनिफ्राय साफा नुसिगोन दे दिनै देवबार मेगना मिथिना लाबाय था फारसेथिंनालाय होनाङा बिथिंखौबो दे बिथिंना एकदम आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर आं बेखिनियाव दोनसै